क'क्राझार सोहोरनि पाथरगाराव 2 कौटि रांनि लुफुंजानो गोनां ट्राइबेल रेस्ट हाउसनि खुन्थियाखौ दिनै गायसनबाय क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघआ। आसाम सोरखारनि डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्सनि गेजेरजों क'क्राझार जिल्लायाव मोनफुंनो हानाय 2 कौटि रांनि ट्राइबेल रेस्ट हाउसखौ लुफुंनायनि थांखिजों ट्राइबेल रेस्ट हाउसनि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जायो। दिनै फुंबिलि समावनो मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों लुफुंजानो गोनां बे ट्राइबेल रेस्ट हाउसनि गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया। दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि अनिल चन्द्र वारी, गाहाय नेतानि समजित बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। मख'जाथावदि गुबुन गुबुन गोजान जायगानिफ्राय बायदि खामानि लानानै फैनाय ट्राइबेल सुबुंफ्रा जिरायनाय आरो थानायनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जानायखौ नोजोर होनानै दावबायारिफोरनि गाहाम खाबुनि थाखाय बे ट्राइबेल रेस्ट हाउसखौ लुफुंनाय जागोन। बे समाव क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि अनिल चन्द्र वारिया ट्राइबेल रेस्ट हाउसखौ लुफुंनो लानायनि बागै मा फोरमायखो खोनासंदो। दिनै जों बेवहाय ज' जानानै जोंनि एमएलए सारखौ लिंहरनानै जोंनि बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय आरो न' खुन्थिया गायसननायाव मोनफुंनायखाय जों जोबोद खुसि। जों गोबां बोसोरनिफ्राय बेखौ आसा खालामना दंमोन। क'क्राझार टाउनाव ट्राइबेल रेस्ट हाउस नामै हाबो गैया, न'बो गैया। जोंनि ट्राइबेल बिथांमोनहा बिटिसिआव फैनानै गोबां जायगायाव आलाय सिलाय थानायखौ जों खोनाबाय थायोमोन। हटेलावबो जायगा थोयैनि बारान्दाफ्राव उन्दुना थानानै हर थानाय खोनायोमोन। दिनै जोङो बेफोरखौ दुखु मोननानै गोबां आसा खालामबाय थादोंमोन जोङो सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनोब्ला बे जायगायाव ट्राइबेल रेस्ट हाउस लुनो। नाथाय हानि खोथा जादोंमोन। हा गैयैयाव जोङो गोबाव बोसोर थानांदोंमोन। खिन्थु देग्लाय नागिरै जों दाखालि 30 अक्ट'बराव बे हाखौ एलटमेन्ट मोनबाय आरो 14 नभेम्बराव जोङो बेखौ एलटमेन्ट मोनबाय आरो बिदिनो जोङो दिनै एलटमेन्ट मोननाय लोगो लोगोनो बे न'खौ बे माबाया प्रजेक्टआ आगोलावनो पास जाखानायमोन। आगष्टनि 21 तारिखआवनो पास जाना दंमोन बे प्रजेक्टआ। नाथाय जों हा गैयैयाव बेखौ होथ'नो हायैयाव 30 अक्ट'बराव हा मोननाय लोगो लोगोनो बिथांमोना बेखौ मावनो आराम्भ खालामबाय, साफा सुफा खालामबाय। ओमफ्राय दिनै बे गायसननाय हाबाखौ मावबाय। जों आसा खालामबाय बे न'खौ लुखांनायनि उनाव जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा आलाय आथोन जेरावबो थादलाबायाबालानो बेवहाय थाफैनानै गावसोरनि मावनांगौ हाबाफोरखौ मावनानै बाय रेस्ट लानानै मावफुंनो हागोन होननानै। आरो जों सानबावदों हायाथ' गोबां दंबावो। जोंनि ट्राइबेल मानसिनि थाखाय बे जोङो हौवासा गथ'फोरनि थाखाय हस्टेल लुनानै होनो, जाहाथे जोंनि इउनिभारसिटियाव फरायनो फैनाय दाथ' क'क्राझाराव 6-7खानसो कलेज दङ। बेफोराव फरायनो फैनाय गथ'फ्रा न' भारायाव थायाब्लानो बेफोराव थानानैबाबो हस्टेलाव थानानै फरायनो सुबिदा मोनो। बे आसाखौ जोङो लादों आरो जों मोनथिथारगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बे फान्ड फैनाया दानि बे जों हस्टेल लुनो नागिरनायखौबो हरथारगोन होननानै जोंहा मोनसे बिसास दङ। मानो होनबा दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे प्रजेक्ट फैनायखौ जोंनि क'क्राझारावनो बे गार्लस कलेजाव लुदों, नैबे बयस हायार सेकेन्डारियाव लुगासिनो दं हस्टेलफोरखौ आरो दस्रा कलेजावबो लुगोन जुदि जायगा होनो हायोबा। गथिखे जोंबो जोंनि हाखौ देखायनानै जोङो बे हस्टेलखौ बियोबा जोंहा मोननायनि आसा दंथारो। बे बिसास आरो फोथायनाय जोंहा दङ आरो जों लुथारगोन बेखौ। 2 कौटि 10,000 खम 1 कौटि 99 लाख आरो बेखौ बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि प्रजेक्ट बेयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय गासैबो फाइनान्स खालामजोबदों। सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जोंनिफ्राय गरसेबो थाङा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय। दा स्टेट गभर्नमेन्टनि डब्लिउपिटि डिपार्टमेन्टआ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ बेखौ नायो बेल' आरो। बेनिफ्राय बेखौ लुखांनायनि उनाव समस्त दायित्वआ जोंनि ट्राइबेल संघनि आखायावनो थागोन आरो बेखौ जोङो मोजाङै सालायलांनो थाखाय जों मोनसे कमिटि दानानै मोजाङै जों बेखौ सालायलांगोन। बेवहाय जोङो केयारटेकार बा रिसेपसनिस्ट सासे लागोन, बेनिफ्राय सुकिदार सासे लागोन आरो बे रेस्ट हाउसखौनो जोङो बिसिनि दारैनो मोजाङै सालायलांगोन होननानै जोङो थिग खालामना दंखायो।